खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। लकसभा बिसायख'थिनि सिगां मन्त्रि सभायाव सोलाय-सोल' खालामा बुंदों हिमन्त। आसामाव लाबोनो नाजानाय 25 कौटि रांनि हेर'इन हमदों। दैबानायाव गोदोनानै दङ काजिरङा नेशनेल पार्क। डक्टर हिरेन गहायनि सोंथि रायजो राजाफ्रा बियाब दाफामनायखौ हेंथा खालामनायनि उनावबो आसुआ मानो मदद खालामदों। 131थि दुरान्ड कापनि ट्रफिखौ कामाख्या थानसालियाव लाबोदों। गसाइगाव सोहोरनि श्री श्री काली मन्दिराव सिखावनि उदखार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि सभायाव सोलाय-सोल' जाया। नाथाय लकसभा बिसायख'थिनि उनाव मन्त्रि सभायाव सोलाय-सोल' खालामनो हागौ होननानै राजथावनि गोदान दिल्लीयाव खौरांगिरिनि सिगाङाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि सिगां आसाम सोरखारनि मन्त्रि सभायाव सोलाय-सोल' खालामाब्लाबो विधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामनि मन्त्रि सभायाव गेदेर सोलाय-सोल' खालामगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि बिजेपिनि रायजोआरि आफादगिरिखौबो लकसभा बिसायख'थिनि सिगां सोलायनाय जानाय नङा। रायजोआरि आफादगिरिखौ माब्लाबाबो खावसे समावनो सोलाया। बिहाबो मोनसे मावबुब्लिनि सम थायो आरो बे मावबुब्लिखौ आबुं खालामो होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेनिफ्राय बे रोखा दि जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि सिगां आसाम सोरखारनि मन्त्रि सभा आरो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरिखौ सोलाय-सोल' खालामनाय जानाय नंलिया। मिज'रामाव 25 कौटि रांनि हेर'इन हमनो हादों। आबखारि आरो नारकटिक बिफाना हमनो हादों कौटि रांनि हेर'इनखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला आबखारि आरो नारकटिक बिफाना मिज'रामाव 5 केजिनिबो बांसिन हेर'इन जब्द खालामनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय 5 केजि हेर'इननि बेसेना 25 कौटि रां जागोन। मिथिनो हानाय बायदिब्ला कौटि रां हेर'इनखौ म्यानमारनिफ्राय आसामाव स्मागलिं खालामनानै लाबोनो नाजानाय समावनो साइल्स ओनसोलाव गंसे बलेर' आरो गंसे ग्रेन्ड विटार गारिनिफ्राय जब्द खालामनो हादों। गासै मोन 436 साबोननि बाक्सुफोराव सोनानै स्रोदै स्मागलिं खालामनो नाजादोंमोन कौटि रांनि हेर'इनखौ। कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे 4 स्मागलारफोरखौबो हमनो हादों। हमजानाय 4 स्मागलारफोरखौ फारियै जामिर हुसैन, माराम मिया, आमिर हुसैन आरो सुकान्त खारमाकार होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो गुबुन 3 ड्राग्स पेडलारखौबो हमनो हादों होननानै मिथिनो हादों। रायजोनि गुबुन ओनसोलजों लोगोसे काजिरङा नेशनेल पार्कआवबो दैबाना लोमसावदों। काजिरङानि साहा खोला मोन्नैबो बाहागोआ दै सिङाव गोदोनानै दङ। बेनि बागै काजिरङा नेशनेल पार्क खुंथाया सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भ हाग्रा ओनसोलनि गुबुन मोन 58 हाग्रा बिफाननि मावख'फ्रा दैबानाजों लोमसाव जानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला काजिरङानि आग्राथलि रेन्जनि मोन 26, बकाखात रेन्जनि मोन 5, काहारा रेन्जनि मोन 7, बागुरि रेन्जनि मोन 6, साहा रुगुंनि मोन 6, बरापाहार रेन्जनि मोन 6 आरो नगाव वाइल्ड लाइफ डिभिजननि मोननै हाग्रा मावख'फ्रा दै सिङाव गोदोनानै दङ। ओरैहाय बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव थानाय काजिरङा नेशनेल पार्कनि माखासे ओनसोलफ्रा दै सिङाव गोदोनायनि जुनै काजिरङानि माखासे जिब जुनारफ्रा गोजौ जायगा नागिरनानै आश्रय लाहैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो माखासे मैफोरा 37 नं राजा लामाखौ बारनानै कार्बि हाजो फारसे खारलांदों। बबेखानि दैबानानि थाखाय काजिरङा हाग्रामानि माखासे जिब जुनार आरो मैफोरा साहा फारसे खारलांनानै सैमाजों गाग्लोबजानो गोनां जादों होननानैबो काजिरङा खुंथाया सुलुङाव फोरमायदों। आसुनि सायाव सन्देह
बियाब दाफामनायाव आसुनि थासारिखौ लानानै सन्देह आरो अजद सिखांदों। मख'नो गोनांदि बियाब दाफामनायाव आसुआ सोरखारनि स्पक्सपारसन महरै खामानि मावदों नामा? बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि 22 सान उनावबो आसुआ सोरखारखौ मदद खालामदों। रायजोनि माखासे थाखोनि सुबुंफ्रा गोख्रों हेंथा खालामनाय आरो अजद होनायनि उनावबो आसुआ बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ आजावनानै लादों आरो बरायदों। आसुनि बेबायदि थासारियाव असमिया मेलेमजिबि डक्टर हिरेन गहाया आसुनि सायाव सोंथि दैखांदों। रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैयाबो आसुनि थासारियाव आसि थुदों। मख'नो गोनांदि आसुआ आसामनि रायजोफोरनि मोजांनि थाखाय सानाखै। बेनि सोलाय आसुआ गावनि लुबैनायखौल' सुफुंनायाव मुखुब। फरायसा आफादनि बेबायदि हाबा हुखाया समाजनि थाखाय मुगैथाव होननानै हिरेन गहाया अजद होदों। बेजों लोगोसे आसामनि रायजोफोरखौ खैफोद फारसे लांनो नाङा होननानै बुंनायजों लोगोसे गिबि मन्थ्रिनि टेबुलाव थि खालामनाय बेबायदि बियाब दाफामनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनांगोन होननानैबो डक्टर हिरेन गहाया रायजो राजाफोरखौ खावलायदों। 132 दुरान्ड काप जोलुर बादायलायनायनि ट्रफिखौ दिनै कामाख्या थानसालियाव लाबोदों। कामाख्या थानसालियाव फैनाय हादरनि आरो गुबुन हादरनि सिबियारिफोरनो दिन्थिफुंनो थाखाय दुरान्ड कापनि ट्रफिखौ लाबोनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुरान्ड कापनि ट्रफिखौ दिनै सानजौफु 12:30 रिंगानिफ्राय 1:30 रिंगासिम कामाख्या थानसालियाव दिन्थिफुंदों। बेनि उनावनो बे ट्रफिखौ लाचित घाटआव लांनाय जायो। लाचित घाटनिफ्राय सिटी सेन्टार शपिं मलाव दान्दिसे समनि थाखाय ट्रफिखौ दिन्थिफुङो। बबेखानि बेनि उनाव बे ट्रफिखौ नारेंगियाव थानाय इन्डियान आर्मिनि मावख'आव लांनाय जायो। मख'नो गोनांदि 132 दुरान्ड कापनि ट्रफिखौ मैया हटेल रेडिसन ब्लुआव बेखेवदों। बे हाबाफारियाव आसाम सोरखारनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि मन्थ्रि नन्दिता गार्लसआ इन्डियान आर्मिनि इस्टार्न कमान्डनि जिअ'सि लेफ्टिनेन्ट जेनेरेल राणा प्रताप कलिता आरो माखासे सुबुंफ्रा बाहागो लायो। 1888 मायथाइयावनो जागायनाय एसियानि गोजामसिन जोलुर बादायनाय दुरान्ड कापनि देग्लायनि बादायलायनायखौ फैगौ 3 आगस्तनिफ्राय खुंगोन। कलकाता, गुवाहाटी आरो क'क्राझाराव खुंगोन देग्लायनि दुरान्ड कापखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला दुरान्ड कापनि जोलुर बादायलायनायाव गासै मोन 24 टीमफोरा बाहागो लागोन। बेनिनो मोन 12आ आइएसएलनि टीम, इन्डियान आर्मिनि टीम आरो गिबि खेबनि थाखाय गुबुन हादरनि टीम फारियै आर्मी टीम अफ बांलादेश आरो आर्मी टीम अफ नेपाल। बबेखानि इन्डियान आर्मी आरो आसाम सोरखारनि बानजायनायाव खुंनो गोनां बे जोलुर बादायलायनायखौ नायनो थाखाय गासैबो जोलुर मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ इन्डियान आर्मिनिफ्राय खावलायहरदों। गसाइगाव सोहोरनि श्री श्री काली मन्दिराव सिखावनि उदखार। थांनाय हराव गसाइगाव सोहोराव थानाय गसाइगाव श्री श्री काली मन्दिर नामखर आरो शिव मन्दिराव सिनाय मोनै सिखावा फैनानै थाला सिफायनानै दान होग्रा बाक्सुखौ सिफायनानै गासै रांफोरखौ लानानै थाङो होननानै फोरमायदों श्री श्री काली मन्दिरनि सोद्रोमाफ्रा। बे जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि एसडिपिअ हिरेन कुमार देकाया जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो जाथाया माबोरै जादों बेनि सायाव थाबैनो नायबिजिरनायनि थांखि लायो आरो सिखावखौ थाबैनो हमनो थाखाय मोनसे पुलिसनि हान्जा दैथायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।